गाबोन एबा 8 आरो 9 जानुवारि 2023 खाग्राबारि नैबे उदालगुरि जिल्लानि सोनाबथार थानाय बे खाग्राबारि थावनियाव बिएलटिनि गिबि मुंख्लं मोनसे समाव दुलाराय बर' माहारियानो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन। बे समाव बिएलटि मुंनि आफाद दादोंमोन आरो बेयाव जोंनि खाग्राबारि हालामनिफ्राय गिबि मुंख्लं जादों अन्थाइग्रा बड'सआ। बिथांनि जि मावनाय, बिथांनि हारिनि थाखाय बावसोमनाय, बेखौ जोङो अरायसम गोसोआव लाखिनो थाखाय जोंनि खाग्राबारिनि गासै रायजो राजा आरो बिटिआर सरकार, बै समनि बिटिसि सरकार गासैनिबो हेफाजाबजों बे बुलुर बादायलायनायखौ खुंबोबाय थादों। भारत नाङारि जायखौ जों अल इन्डिया लेभेलनि होनना बुंदों आरो देग्लाय 20 बोसोराव आगान सुरबाय। बियो गाबोननिफ्राय जागोन। बेवहाय भारतनि गिबि सारिनि गोबां जोंनि बुलुर गेलेग्रा हान्जा बिथांमोना बाहागो लागोन। गिबियै रेलवेनि नर्थ इस्ट रेलवे, नर्थ फ्रन्ट रेलवे बिथांमोन बाहागो लागोन। आरो बेखायनो आङो गाबोननिफ्राय जानो गोनां बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलजों लोगोसे जोंनि खाथि खालानि आरो गुबुन गुबुन जायगानिखौबो आं खावलायगोन जाहाथे बयबो नायफैयो। मानो होनना बुङोब्ला बे बुलुर बादायलायनायखौ जोङो रावनिफ्रायबो बिदि टिकेट लानाय जाया। जोङो बेखौ फ्रि एबा अपेनलि जोङो बोसोरफ्रोमबो जिहेतु खुङो। आरो बे गेलेनायखौ जों सासे बर' हारिनि एबा आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायाव सोमावसारनायनि समाव मुंख्लं जानाय सासे जोहोलावनि मुङाव जिहेतु जोङो मान बावनाय हिसाबै बेखौ जोङो फालियो। आरो 9 जानुवारि खालि जोङो फाइनालखौ लाखिदों आरो बोसोरफ्रोमबो जोङो 9 जानुवारियाव फाइनालखौ बेनि थाखायनो लाखियो जे बिथांखौ 9 जानुवारि खालि सुथुरा गावथारदोंमोन। बेखायनो जों 9 जानुवारिखौ फाइनाल गेम हिसाबै लाखिनाय जायो। आरो 9 जानुवारि खालिनो जोङो मोनाबिलि समाव बे बोसोराव जोङो बर'नि देंखोनि राजा जायखौ जों मोनथियो बिग्राय ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैगोन। बिथाङा मेथाइ खननायजों लोगोसे ओनसोलनि गोबां जाखांफुनाय जोंनि मेथाइ खनगिरिफोराबो मेथाइ खनगोन आरो मोसानायखौ दिन्थिगोन। आं बयखौबो खावलायदों जाहाथे गाबोननिफ्राय जानो गोनां बे बुलुर बादायलायनायाव बयबो नायनो फैयो। बेनिफ्राय स्ट्राक्चारनि सायाव माने बिटिआर सरकारा मा लादों? जोंनि बड'लेण्ड सरकारा बिसेसकय आं जाय डिपार्टमेन्टखौ नायो गेलेमु आरो लाइमोन जौगाखां, बे गेलेमु आरो लाइमोन जौगाखांआ थांनाय 2 बोसोराव दाखालि 2022 डिसेम्बरनि 20 खालार खालि जोंनि सरकारा 2 बोसोर जाबाय। बे 2 बोसोराव जोङो गोबांथार खामानि एबा आसनिखौ जों बिथिङाव बे आखायाव लादोंब्लाबो माखासेखौ जों मावफुंनो हाबाय। गोबां गामियाव जोङो गेलेग्रा फोथार जोङो बानायनानै होदों। बेनि अनगायैबो एबाराव जोङो माखासे जायगायाव स्टेडियामखौ जोङो बानायनो थाखाय थांखि लाबाय। आरो नैबे उदालगुरि जिल्लानि सोनाबथार थानाय बे खाग्राबारि ओनसोलाव गेलेग्रानि जि आन्तर्गाथनि एबा इनफ्रास्ट्राक्चार, बे इनफ्रास्ट्राक्चारा जिहेतु खोब गोग्लैसोनाय, बेखायनो बोसोरथामनि मोनसे बिथांखि लानानै 1 नं खाग्राबारि हरासाल जायखौ होनना बुंदों बेयाव मिनि स्टेडियाम जोंहा दङ, नाथाय बेखौ लुफुंनाय जायाखै। बेयावहाय आङो 50 लाख 150 लाख एबा 1.5 कोटि थाखानि मोनसे रुरेल स्टेडियाम बानायनो थाखाय प्रजेक्ट लानाय जाबाय आरो इतिमध्य डिपिआरआबो रेडि जाबाय। आरो बे बोसोराव 50 लाखनि खामानि जागोन आरो नेक्स्टआव 50 लाख आरो नेक्स्टआव 50 लाख। बेवहाय जोलुरजों लोगोसे भलिबल एबा बुलुरनिबो ग्राउन्ड थागोन, लोगोसे बिदिनो गुबुन गुबुन माखासे ग्राउन्ड थागोन आरो पेभिलियनखौ जोङो आर्ट एन्ड पेभिलियन जों बानायनो नागिरदों। आरो बेनि अनगायैबो बड'लेण्ड ओनसोलाव मोनफ्रोमबो जिल्लायाव जिहेतु साब डिभिजन आरो जिल्ला हेडक्वार्टाराव माखासे स्टेडियाम जानो थांगासिनो दङ। दा बेफोरबो जायोब्ला जोंहा इनफ्रास्ट्राक्चारा जथेस्थ'खिनि डेभेलप जागोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो। आरो देग्लाय नैबे 2023 आरो 2024 बे बोसोराव जोङो बड'लेण्ड ओनसोलाव 4 स्पर्ट्स एकाडेमि जों बानायनो नागिरदों आरो बे 4निनो मोनसेखौ इतिमध्य एनआरएलआ नुमलिगुरि रिफाइनारि लिमिटेडआ इतिमध्य मोनसे एकाडेमिखौ बिथांमोना सालायनो थाखाय खोथा होबाय आरो रादाय जों थाबैनो खालामगोन एबा एग्रिमेन्ट जों थाबैनो खालामगोन। बे हिसाबै जोङो 4खौ बिटिआरनिफ्राय जोङो सालायगोन। आरो अल इन्डिया फुटबल फेडारेसनाबो जोंनो खोथा होदों, बिथांमोना जोंनो बड'लेण्ड ओनसोलाव बिसेसकय फुटबलखौ एबा जोलुरखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना कच लाइसेन्स हल्डार कच बिथांमोना हरनो थाखाय खोथा होदों। मानो होनना बुङोब्ला दाखालि बावै जिहेतु जोंनियाव सन्तोष ट्रफिया जालांबाय 28 डिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम बेयाव अल इन्डिया फुटबल फेडारेसननि गाहाय नेहाथारिया फैदोंमोन आरो बिथांजों जों सावरायदों गोबां बाथ्रा।
आरो फैबाय थानाय समाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गेलेमु बिथिङाव बिसेसकै फुटबल एबा बुलुरनि थाखाय जेसेबांखिनि अल इन्डिया फुटबल फेडारेसननिफ्राय मददथि नांगौ बेसेबां मददथि बिथांमोना होनो थाखाय रेडि जादों। कच बिथांमोना जोंनि ओनसोलाव सोरजिनो थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो रेफ्रि गेमखौ सालायनो थाखाय जिहेतु रेफ्रि नांगौ जायो रेफ्रिनिबो बिथांमोना जोंनि ओनसोलाव सोरजिनो थाखाय बिथांमोना खोथा होदों जायखौ जोङो सेमिनार खुंनायनि गेजेरजों माखासे पलिसिखौ रनसायनो थाखायबो जोंहा इतिमध्य जोङो आखायाव लादों। 4 आरो 5 जानुवारि जोंहा साननैनि सेमिनार जादोंमोन आरो बे सेमिनाराव जों माखासे हाबाफारि बा माखासे आयदानि सायाव सावरायदों आरो बेयाव बिटिआरनि गासैबो जिल्लानि गेलेमु आफाद आरो रिजिनेल गेलेमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोना साननैनि हाबाफारियावबो बाहागो लादों आरो बेयाव जोङो अरुणाचलनिफ्राय लिंहरदों अरुणाचल इउनिभारसिटिनि स्पर्ट्स बिफाननि प्रफेसार डिब्रुगड़ इउनिभारसिटि बिदिनो गुबुन गुबुन गोबां गियानि बा रिसार्च पार्सनफोरखौ लिंहरनानै जोङो बिथांमोननिफ्राय माखासे पेपारखौ जोङो कालेक्ट खालामदों बा रिड आउट खालामहोदों आरो बेखौ लानानैनो जोङो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलाव स्पर्ट्सखौ डेभेलप खालामनो थाखाय मोनसे जोङो पलिसि जों बानायनो नागिरदों जायखौ जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआनो होन बा सेन्टार फर एक्सेलेन्स फर बड'लेण्ड बिदिबो मोनसे जों सिन्था खालामनाय जादों आरो बेफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव लासै लासै मावलांगोन। खेलाया 20 बोसोर बिसेसकै जोङो अल इन्डिया बेसिसाव बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो खुंनाय जायो। बिखेखकै जोङो देग्लाय 8था टिम लानानै जोङो खेलाखौ होगोन। टिम इस्टार्न रेलवे गोरखपुर साउथ इस्टार्न रेल कलकाता BLW बड'स वेस्ट बेंगल टीम बाखि मोनब्रै टीमा लकेल असमनि आरो आं खावलायनो सानदों बेखौनो जिहेतु देग्लाय 20 बोसोर जोङो बेखौ डे नाइट खेलाखौ होनाय जागोन ओंखायनो आङो गासै रायजो राजा नोंथांमोननि सहाय सहयोग आरो खेलखौ नायफैनो थाखाय आं खावलायदों।